खुलुमबाय स्टुडियो दं आं भाग्यश्री बसुमतारी बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारीनि मोनसे बाखनायजाथाव हाबा राजखान्थि फोथाराव रायजो राजाफोरनि माव बिथांखिफोरखौ मावफुंना होनायजों लोगोसे बे खेबाव रायजो राजाफोरनि हान्था मेलानि खाबुनि थाखाय खामानि मावनानै होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारीया मख'नो गोनांदि दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारीया गावनि बियाबनि सिङाव थानाय अदालगुरि खासिबारिनिफ्राय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि भैरबकुन्दसिम थांनाय लामानि सोरगिदिं दुफबनानै थानाय हाग्राखौ 39 नं भैरबकुन्द ब्लक कमिटिनि बानजायनायाव दानस्रांनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव हानजानि मावथिफोरनि अनगायैबो ओनसोलनि सा 300सोनिबो बांसिन रायजो राजाफोरा बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोननाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा फोरमायखो फैजों खोनासंना लानि। बेखौ खासिबारिनिफ्राय भैरबकुन्दहालागै जिखिनि लामा मेन रोड बिनि फारनैबो लामा सेरसा हाग्रा गोबां जाबाय। बिनि जाहोनाव गोजानहालागै गारि सालायग्राफ्रा गोजानहालागै नुहुरनायाव हेंथा मोनदों। बिनि जाहोनाव सम सम एक्सिडेन्ट जाबाय थायो। स्पेसियेलि रबिबार आरो सनिबार खालि खोब भिर जायो। बेनिखायनो एक्सिडेन्ट जानायनि पसिबिलिटि बांसिन थायो। बेनिखायनो जों नैबे लामायाव जाहाथे एक्सिडेन्ट दाजाथों आरो गोजानहालागै नुहुरनो हानाय बेबस्था जाथों बेखौ सिन्था खालामनानै भैरबकुन्द ब्लक कमिटि इउपिपिएलआ मोनसे डिसिसन लानानै दिनै लामा सेरनि फारनैनिबो सेर सेर थानाय जिखिनि हाग्रा बेखौ एवस्रांनाय हाबाफारि लादों। दिनै जोंनि पार्टि वार्कारनि बादैबो रायजो राजाफ्रा गावनि गोसो खुसियै बे हाग्रा एवस्रांनायाव बाहागो लाफैदों। बेनिखायनो बिथांमोनखौ धन्यबाद होदों। आरो लोगोसे आं आसा खालामदों जे दिनै बे हाग्रा साफा खालामखांनायनि उनाव जेरै बे एक्सिडेन्ट टटेलिथ' जिर' खालामनो हाया खिन्थु थेवबो खमायगोन मानो गोजानहालागै नुहुरनायनि बेबस्था जागोन। बेनिखायनो साबायखर होदों जायफ्रा दिनै बे हाबाफारि बाहागो लानो गोसो खुसियै फैदों आरो खामानिखौ जाहाथे मोजां मावथों बेखौनो आं खावलायदों। लोगोसे दिनै नैबे गरम सिजनाव हाग्रायाव बेरे जथा बेरे माबा बिदि थायो आरो जिबौबो थायो। बेनिखायनो जोंनि खामानि मावग्राफ्रा जाहाथे सांग्रां जायो नङाबा जोजाब्ला आरो बेनि थाखाय ट्रिटमेन्ट हारि बायदिसिना होनो गोनां जाहैलायगोन। बेनिखायनो जोंनि मावग्राफ्रा बेखिनिखौ नोजोर होना जाहाथे मोजाङै केयारफुलि मावो जाहाथे एक्सिडेन्ट जाया आथिं आखाइ दाननानै लाफ्लाङा। खारन जोंहा बहुतआनो खामानि मावनाय हाग्रा एवस्रांनाय हेबिटआनो गैलिया। बेनिखायनो बहुतआनो रोङा। बेनिखायनो बेबायदि जाहाथे असुबिदा दाजाथों बेखौनो बोरसा खालामनानै जों आसा खालामदों बे खामानिया मोजां जालांथों बेखौनो जों आसा खालामदों। टटेल बिदि हिसाबथ' खालामनाय जायाखै। जों आसा खालामदों प्राय 150-200 जनसो सुबुङा बाहागो लागोन आरो बिनि बादैबो आरो साहा ग्रुप दंबावो बिथांमोना खामानि मावगासिनो दं। आं फोथायदों निसय सांग्रां जागोन मोजां मोनगोन खारन जोंहा बे लामा सेर हाग्रा जायबो गोजानहालागै नुहुरनायाव हेंथा मोनो। ओमफ्राय जों साफा खालामबा गासिबो नुहुरनो हागोन आरो अन्तत' एक्सिडेन्टनिफ्राय बासायनो हागोन। बे बाइक सालायग्राफ्रा बांसिन लाब जागोन। बे राजखान्थिनि बाथ्रा नङा। जे बे पलिटिकेल पार्टिफ्राथ' समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावो। बेनिखायनो बेबो जे समाज सिबिनायनि मोनसे पार्ट मानसिनि जिउ रैखा खालामनाय एक्सिडेन्टनिफ्राय बासायनायबो मोनसे समाज सिबिनायनि मोनसे पार्ट। बेनिखायनो बे पार्टखिनिखौ मावदों। बे राजखान्थि बिदि उद्देश्यफोरनि बे जेबो माबा गैया खिन्थु रायजो राजाफोरनि मोजां जाथों अन्तत' जोंहा एक्सिडेन्टनिफ्राय बे एरियाखौ जों बासायनो हाथों जोंहा बे थांखि आरो बे थांखि लानानै जों खामानिखौ मावदों।